बेफोरो जेबो मिनिं गैया बेफोरबायदि जेबो बे खोथाफ्रा जेबो ओंथि गैया मानोना आग्रासुनि लिडारफ्राबो मोजाङै मिथिगो दा बिथांमोना जेफोर खोथाफोरखौ बुंदों बेफोरो जास्ट मोनसे गावसोरनि गोजोननाय लानो थाखाय आरो गावसोरखौनो मिसलिड खालामनो बुंनाय खोथा भारत सरकारा आसामनि कुनु मोनसे ओनसोलखौ लानानै कमतापुर रायजो दानाय नङा आरो आसाम सरकाराबो बेखौ हगारनाय नङा ना बड'लेण्ड सरकारा हगारगोन ओंखायनो बिथांमोननि मायबा जायोबा बे वेस्ट बेंगलाव जानो हायो आरो वेस्ट बेंगलाव माबा मोनसे जाथों जोंहा बेखौ बुंनांगौ गैया खिन्थु जोंनि ओनसोलखौ लानानै कुनु कारनाव बेबायदि मायबा मोनसे कमतापुर माबा दानायनि कुनु चान्स गैया हा मेला खुंफुंनायाव मण्डलिफ्रा गोबां माने रां दालालि खालामदों होननानै रायजोफ्रा अजद दिखांगासिनो दं बेबायदि जेबो दालालि खालामाखै सोरबा जुदि होनो हायोब्ला प्रुफ लोगो लोगो सासपेन्ड खालामनाय जागोन आरो नोंथांमोनाबो माबा मोनदोंबा जोंनो हर सोरबा मण्डला जुदि हा मेलायाव फैसा खांदोंब्ला बेखौ लोगो लोगो सासपेन्ड खालामनाय जागोन आरो सोरबाया जुदि खाङाखैलासिनो ओरैनो आननेसेसारि अजद खालामदोंबा बेखौबो जोङो आयेनगत भाबै बेखौ पानिशमेन्ट होनाय जागोन बियो ल' एन्ड अर्डारनि मोनसे बाथ्रा दिनै जेखौ बिथांमोना पुलिस प्रशासना बुंदों जे बेवहाय नोंथांमोनाबो बयबो नुदों दा आंनि खावलायनाया बेल' जे बड'लेण्ड ओनसोलाव कुनु एगेन माने हिंसा खालामनायनि थाखाय जाहाथे रावबो नाजाया आरो रावबो बेबायदि बेआइनि सिलाय तिलायफोरखौ रावबो लाखिया बा इयुनावबो दोना आं बेखौ खावलायगोन फिन हिंसा खालामनाय माने जोंहानो खहा जागोन दिनै गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो जोंहा गेलेनायनि बिथिङाव फरायनायनि बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव जौगानो हमदों रायजो राजाफ्रा फुंनि मोनानि बेरायनो हादों मोजां मोनसे थासारि फैदों दा बेबायदि समायाव सोरबाया जाहाथे हिंसा खालामनायनि बेबायदि मोनसे गुबुन गाज्रि लामाजों आगान सुरा आं बेखौ बयखौबो खावलायदों मानोना हारिनि फारसे बयहाबो बिबान दङ दा बे बिबानखौ बयखौबो रुजुनो थाखाय आं खावलायदों बेनि हाबाफारिया जागायसिगोन भारत सरकारा डेलिमिटेसन खालामनो जेला थिनबाय इलेक्सन कमिसना बिनि हाबाफारिफोरा जागोन आरो आं मिजिंथिदों जे बेवहाय बड'लेण्डआ बारा जेबो बेबायदि साननांगौ गैया जोङो जेरैबायदि हास्थायदों बेबायदिनो मोजांखौनो जों खालामनो हागोन होननानै आं मिजिंथिदों